सावनि अखा जानानै गेलेफैयो आंजों नोङो हाय लोगोफोर फैबाय थानाय आंनि मिउजिक भिडिअनि थाखाय गिटार दामनानै रेडि खालामगासिनो लोगोफोरनो बे मेथाइयावनो खोमसि जाखोब्रा Migrate Secret Studio. Migrate Secret Studio. Migrate Secret Studio. गोसो आंनि मानोबा नोंखौ नांगौ गोदान YouTube चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोसे कमेन्ट हो आरो लाइक खालाम मोजां मोनदोंबा मानोना आंनि फैबाय थानाय मिउजिक भिडिअनि थाखाय मिउजिक एरेन्ज खालामनायखौ डेम'खौ आं ससेब्लाबो नोंथांमोननिसिम होनाय जाबाय आरो जाहाथे आं इयुनाव बिदिनो मोजां आरो आपल'ड खालामबाय थानो हायो बेनिखायनो अननानै सापर्ट खालामगोन हामबायसै।